ट्राइबेल हिसाबै संबिजिराव सोसननानै गनायथि होनो हाबोआखै ओंखायनो बिथांमोना दा खुद्रिनाय खालामबाय थागोन बिसोरजों सोमोन्दो थायाजासे गोदान ट्राइबेलनि थाखाय गोदान सुजुग सुबिदा खुनु खहा जायाजासे बेखौ खालामगोन होननानै बाथ्रा होदों। मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जे 6 जनगोष्ठी हारिसाफोरनि जे एसटि डिमान्डनि सायाव जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा रोखायै जोंनो मा फोरमायदों। बेजोंनो लोगोसे आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा साराबो 6 जनगोष्ठी हारिसाफोरनि जेबायदि एसटि डिमान्ड खालामदों बिनि सायाव हिमन्त बिश्व शर्मा सारा मा डिक्लेयार खालामखो स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोसे खोनासंलांबानो जाबाय जे आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा जे 6 जनगोष्ठी हारिसाफोरनि एसटि डिमान्डनि सायाव रोखायै जोंनो बिबुंथि होदों आरो फोरमायदों। बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय स' नोंथांमोना नायग्रोदो। ट्राइबेल हिसाबै संबिजिराव सोसननानै गनायथि होनो हाबोआखै ओंखायनो बिथांमोना दा खुद्रिनाय खालामबाय थागोन बिसोरजों सोमोन्दो थायाजासे गोदान ट्राइबेलनि थाखाय गोदान सुजुग सुबिदा खुनु खहा जायाजासे बेखौ खालामगोन होननानै बाथ्रा होदों। ना बे मोनसे सरकारि मोनसे प्रक्रिया बे हाबाफारि आरो जि ट्राइबेल बे ट्राइबेलाथ' माखासे आखुथाइजों गनायथि होजानाय आरो ओरैनोब्लाबो ट्राइब्सआ ट्राइब्स हारिया हारि मोनसे हारिनि सिनायथिया जाबाय बिसोरनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि बायदिसिना सोलिनाय गाननाय जोमनाय माने मोसानाय मुसुरनाय बे जायहा दं बेनो मोनसे हारि हिसाबै सिनायथि मोनो। दिनै बे हिसाबै जिथु जनजाति गौरब दिबसआ जाहैबाय बेबायदि माहारिनि गेजेरनिफ्राय जोनोम मोननानै बिरसा मुन्डाया मोनसे गिदिरथार बिहोमा होबोदों आरो बे हिसाबै बेखौ माने ट्राइबेलफोरनि मोनसे देरगानायनि सान हिसाबै बिथांनि जोनोम सानखौ लानानै फालिनाय जादों। दथि हारिफ्रा जाहैबाय गावसोरखौनो माने माखासे सुजुग सुबिदा बायदिसिनाफोरखौ गुबुन ट्राइबेल माहारिफोर बायदि मोननो थाखाय एसे रैखाथि मोननो थाखाय सोमावसारदों। सरकारा बिथांमोनखौ माने माखासे टेक्निकेल जेंनानि थाखाय ट्राइबेल हिसाबै संबिजिराव सोसननानै गनायथि होनो हाबोआखै ओंखायनो बिथांमोना दा खुद्रिनाय खालामबाय थादों आरो ट्राइबेलफोरनि बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेला जेरैबायदि संबिधानिक मर्यादा मोनबोदों बे जेब्लायबो थानांगौ सुजुग सुबिदानिफ्राय लानानै बेवहाय जेबो कभिड जानो मोना। दा सरकारा बिनि गेजेरावनो एसुरेन्स होदों जे थाखानाय ट्राइबेलफोरनि सुजुग सुबिदाखौ थाखानाय ट्राइबेलफ्रा जेब्लायबो मोनबाय थागोन बिसोरजों सोमोन्दो थायाजासे गोदान ट्राइबेलनि थाखाय गोदान सुजुग सुबिदा खुनु खहा जायाजासे बेखौ खालामगोन होननानै बाथ्रा होदों। अदेबानि बेखौ आसाम सरकारा मोनसे फर्मुला दिहुननानै थिग खालामना हरनांगौ बे दाबो जायाखै। दा बिधान सभायाव बेखौ मोनसे रिकमेन्डेसन हरगोन होनदों अलरेडि प्रिपेयार खालामबाय होनदों। आं सानो बेवहाय जुदि ट्राइबेलफोरनि खथि जायाजासे खालामोब्ला बेवहाय ट्राइबेलफ्राबो बुंनांगौ जेबो थाया माने आरो गुबुन हारि माहारियाबो आं सानो जाय द'थि माने 6 हारिफोर दं 6था हारिफोर दं बिथांमोनाबो बिथांमोनखौ आलादा केटेगरि होनानै आलादा रिजार्भेसन खथाफोरखौ होनानै जुदि होयोब्ला आं सानो बिथांमोनाबो जेबो अजद गैया। ओंखायनो सरकारा निश्चय गासिबथिंबो नायनानै मोनसे बेलेन्सआव हयथ' रिकमेन्डेसनखौ हरनो नागिरदों। गतिके 25 नभेम्बरनि उनाव आयेन आफादाव जेब्ला फैयो अब्ला मोनसिगोन आरो बेखौ। बेजोंनो लोगोसे रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आङो गिबियावनो खावलायग्रोयो नैबे आंनि बस्क' बर' 2.1 सेकेन्ड इउटुब चेनेल जायफ्रा बेखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो। मानो होनोब्ला नैबे आंनि सेकेन्ड इउटुब चेनेला इम्परटेन्ट जानानै फैदों बिनि थाखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे आङो बे चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेकआउट खालामहैनो हागोन। 25 নৱেম্বৰত আমি এখন ৰিপৰ্ট দিম। মই ভাবোঁ যে এই ৰিপৰ্টত দীৰ্ঘদিনীয়া সমস্যাটোৰ সমাধানৰ ৰাস্তা এটা প্ৰশস্ত হ'ব। মই ক'লোঁ ন এইবিলাক ইলেকশ্যনৰ আগত ইলেকশ্যনৰ 6 মাহ আগত গভৰ্ণমেণ্টক হেঁচা দিবৰ কাৰণে এইবিলাক বাঢ়ে কিন্তু আমিতো কাৰো হেঁচাত নাযাওঁৱেই লাগিলে চৰকাৰে নকৰোঁ কিন্তু হেঁচাত মুখ্যমন্ত্ৰী নহওঁ। आसामाव बहुत सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय 6 जनगोष्ठीखौ एसटि होनांगौ होननाय जि डिमान्ड बेखौ आथिखालनि काउन्सिल सरकारा होगोन होननानैसो पजिटिभ माबा मोनसे नुदों। स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायथ' बिथांमोना सिगांनिफ्राय बुंबाय थायो जेनिफ्राय रिकमेन्डेसन हरगोन होननानै बुंबाय थादों। दा थारैनो
बे मोननै सरकाराबो काउन्सिल सरकार आरो स्टेट सरकार बे मोननैबो सरकारा जुदि पजिटिभ नोट हरोबा बियो मादारनि इम्पेक्ट जाहैनो हागौ आरो बे मोननैबो सरकारा बेखौ पजिटिभ नोट हरोबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डिसिसना मा जाहैनांगौ बेखौ साननो गोनां दं आरो इन केस बिथांमोना बेबायदि पजिटिभ नोट हरनायनि थाखाय जुदि बे मोनद' जनगोष्ठीया एसटि जाजोबो अब्ला एक्जिस्टिं जायफोर एसटि हिसाबै रिकगनाइज कमिउनिटिसफोर दं बिथांमोन हयथ' गाफ्ले जानाय जाहैगोन आरो बेखौ सासे एसटि कमिउनिटिनि मावथि हिसाबै गनायनाया एसे इजि जानाय नङा बेखौ ट्राइबेल संगठनफोरा कोनोदिन गनायनाय नङा अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुबाय खोनाबाय बुजिबाय आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मा सारा 6 जनगोष्ठी हारिसाफोरनि जेबायदि एसटि डिमान्ड बिनि सायाव मा फोरमायखो फैबाय थानाय 25 तारिख बे मासनि नभेम्बर मासनि 25 तारिखआव जे एसटि डिमान्डनि सायाव हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे नङा मोनसे गनायथि होगोन 6 जनगोष्ठी हारिसाफोरनि जेबायदि एसटि डिमान्ड बिनि सायाव लोगोसे जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि साराबो जोंनो रोखायै फोरमायबाय जे बयहाबो जे डिमान्ड खालामनायनि बा दाबि खालामनायनि राइट्स दं होननानै दिनैहाय जोंनो फोरमायदों फारसेथिं दुखुनि बाथ्रा थारैनो एसटि मोनमारोब्ला 6 जनगोष्ठी हारिसाफ्रा अब्ला जोंनि बर' हारियाव गोबां खहा जागोन लोगोसे ट्राइबेल हारियावनो गोबां खहा जानानै फैगोन दा बिनि सायावनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर थारैनो हाग्रामा महिलार सारनि बुंनाय बिबुंथियाबो जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय गोरोन्थि जादों जे बिथाङा थांनाय इलेक्शननि सिगां बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन जे नोंथांमोनो एसटि नांगौ ना हानि फाता नांगौ बैफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नङा होनब्ला दा बेखौनो लानानै 6 जनगोष्ठी हारिसाफोरा एसटि डिमान्ड खालामनो खाबु मोनदों आरो सम मोनदों दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब